नैयावहाय माबा होदो Sejak zaman sargari yang Ini mahal bibai. oh इसको लेट जा भाई. ओमफ्राय जेनेरेटरखौहाय माबा खादो एबार गोजोनथाव मोनसे 30 तारिख आगष्ट दिना जोंनि बिएलसिनि थाखाय गेदेर रंजाथाव आरो इसोरा दिनै जोंनो बेखौ होबाय नोंथांमोना बयबो मिथिगौ जोंनि बिएलसि कम्पाउन्डआव माब्लाबाबो जों दिनै बेबायदि मोनसे बर' रायजोखौ सलायग्रा सीएम सार माब्लाबा मोनफेराखै नाथाय दिनै बे प्रमद बर' सारनि दैदेननायाव सारि बोसोरनि गेजेरावनो दिनै जोंनि बिएलसिआव मोनसे सोमोनांथाव जायखौ जों आसाखौबो खालामफेराखैमोन बेबायदि अनसुंथाइखौ जों दिनै मोननो हाबाय बेनिखायनो आफा इसोरा बिथांजों जेब्लायबो लोगोसे थानानै अराय समनि थाखाय माने सलायलांबाय थाथों आरो जों मिथिगौ बे बोसोरब्रै बोसोरबाया जास्ट मोनसे मावजेननायल' बेनिखायनो जेसे सम मोनगोन एसेबां आफा इसोरा बेखौ बाहायथों दा बेनिखायनो दिनै जोंनि बे बिएलसि थासारियाव दिनै आगान होफैबाय आरो बे आगाना जोंनि बिएलसिनि थाखाय मोनसे जारिमिनाव लिरजानाय जागोन आरो बेल' नङा जोंनि बेयाव गोबां डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफोर दं हिसाबै आङो खोन्थानो लुबैदों बे एखे महरै राङि जरा चिरां डिस्ट्रिक्टआवबो जोङो बेखौ लानो थांगासिनो दङ सारा बावैसोनो आरो बेखौबो थांगोन बेनिखायनो बे समाव जों गेदेर रंजानायजों इसोर आफाखौ जों हामबाय होनदों आफा इसोरा अरायबो आरो जेब्लायबो बे प्रमद सारजों लोगोसे थानानै बिनि जिउआ जेब्लायबो बेखौ दैदेनथों आरो मोजां बोलो गोरायै जोङो सालायलांनो हायो जों गुसुङै जों आर'ज खालामगोन आरो सारा बेखौ बेखेवगोन जों प्रार्थना खालामगोन अनसुला सोरगोआव थानाय गोथां इसोर आफा प्रभु नोंखौ दानो बे समाव जोबनो गैयै हामबाय होननानै बाख्नायदों नाय दिनै आफा इसोर बे देवबार सानाव प्रभु जोंनि गेजेराव गेदेर रंजानाय गेदेर बोरखौ नोङो दिनै नोंजों सायख'जानाय नोङो दिनै जोंनि गेजेराव बे नोंनि दास नोंनि मावग्रा समाज सिबियारि रायजो खुंगुरि जे प्रमद सारखौ दिनै नोङो जोंनि बिएलसि कम्पाउन्डआव दिनै दैदेनबोबाय बे रंजानाया जोंनि जिउआव लागारबो जोबनो गैया बेनिखायनो गोथां इसोर आफा जों बे समाव प्रार्थना खालामदों प्रमद सारनि थाखाय आरो बिनि आगदा आगखि मावफाग्रा सान्थ्रिफोर साफ्रोमखौबो आफा नोंनि गोथार जिउजों दैदेनगोन आरो बिनि मावनाया अरायबो जेन जोंनि बर' रायजोनि थाखाय साफ्रोमबो हारि माहारिनि थाखाय समान नोजोरजों मावनानै बेबायदि मोनफ्रोमबो अनुष्ठानफ्राव अनसुंथाइखौ होनो हालांनायफोरबायदि हामबाय होनदों आफा बे समाव बेजों फैफानाय साफ्रोम इएमफोरखौबो दैदेनगिरिफोरखौबो नोंनि गोथार आखायाव गथायदों प्रभु बे दिनैनि दिना जोंनि गथै बिएलसिनि थाखाय वेस्ट बेंगलनिफ्राय धेमाजिसिम जेसेबां जोंनि गिर्जायारिफोर दं बेयाव जेब्लायबो बियो मोनसे गोसोखांजानाय जारिमिन जानानै थागोन बेनिखायनो आफा इसोर बे गोदान जि गेस्ट हाउस प्रभु दिनै गिदिर आसरित जोंनि गेजेराव दिनै अननायखौ लाबोबाय बियो जेब्लायबो गौरब जाथों आरो नोंनि मुङावनो दिनै सारा बेखौ फिथा हागोन आरो जायफोरा मिस्ट्रिफोर ठिकादार बिसोरबो जेन जेरै मावनांगौ बेबायदिनो मावनानै सम बायदिनो थिग समावनो फोजोबनानै जोङो बेखौ जाफुंथाय महराव लाबोयो आरो दिनैल' नङा प्रभु बे जागायजेननाय जेब्लानोखि बेखौ इनागुरेसन खालामगोन हानायनि मोनसे महरावबो सारजोंनो लोगोसे जों बे बिल्डिंखौ आरोबावनो जों जेन खुलिहैनो मोनफिनो बेबायदि नोंनो बरसा खालामनानै दिनै बिनि पलिटिकेल केरियारखौ नोंनि गोथार आखायाव गथायना जोंनि सासेल' बासायगिरि प्रभु जिसुनि नाम बिबाय बिफा बिसा गोथार जिउनि मुङै अन्नानै बयबो सिङाव हाबदो सारनिफ्राय जों मोनसे बाथ्रा सोलोंगोन
समाव सारनो आङो बेखौ खोन्थानो लुबैदों सनितपुर धेमाजि बर' साहित्य सभानिबो मावबोनाय ओमफ्राय माबा टिचार ओमफ्राय फार्स्ट सेक्रेटारियाव नांज्लायदों बे समाव चिरांनिफ्राय फैनाय अननानै गसंदो सेक्रेटारि ट्रेजारार ओमफ्राय बिथांखौबो सिनायखागौ फंबाय उन्दै सरन जोंनिफ्राय सारजों लोगोसे मावहैनाय जों गेदेर हामबायना बुंदों सारखौहाय बेबायदि जोंनिफ्राय सासे मानसि लानानै मावनायनि थाखाय आसा खालामदों भबिष्यतआव निस्सय सारनि आखान्थि जागोन दायो बे समाव आरोबाव आङो उदालगुरिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ट्रेजारार बे गसंग्रोगोन आरो गथे ओमफ्रायसो बे प्रेसिडेन्ट आरो बे आर्मि रिटायार सेक्रेटारि ट्रेजारार दानिया उदालगुरिनि जेसेबां आइजो लिडारफोर फैदों अननानै बयबो गसंनाय अनलि उदालगुरि साफ्रोमबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिसोरो बरादा जामुगुरि खाथालगुरि आरो सिंगाव गरायमारि बिदिनो ओमफ्राय जोंनाव माखासे 18 जनसो स्टुडेन्टफोर दङ बिसोरो धेकियाजुलिनि ओमफ्राय बिश्वनाथनि दं क'क्राझारनि दं बेबायदि आरो बे समाव जुदिअ जोङो आर'नाइखौ गाननो थांबायब्लाबो सिनायखागौबो आङो बे समावहाय सारखौ आरोबाव बे खेबसेयाव जोंनि सिगाङाव गावनि परिचयखौ होनो थाखाय आं खावलायबावनाय जाबाय जों बयबो आखाइ खबनानै नांगौसै ओमफ्रायसो आरो सारजों फैफानाय मिस्टार सन्नि बसुमतारी एक्स एमएलए तामुलपुर बिथांखौबो दिनै फार्स्ट टाइम फेस टु फेस रायज्लायनो जायाखै सोलोंनो मोनसे आरो बेजोंनो फैफानाय CWCनि क'र्डिनेटर ब्रह्मन बाग्लारि आइनि होननानै गसंदों ओमफ्राय आरो लोगोसे CWCनि हेल्थ सेक्रेटारि क'र्डिनेटर सुक्लाइनि जसि खाख्लारि अननानै आर'नाइ गांसे सारनो एसे लेटब्लाबो प्लिज आर'नाइखौ लाना फैगोन आरो बे समाव जों दिनै खालामालाबा आसा खालामफैदों सारनिफ्राय भाषण खोनासंनो थाखाय बेनिखायनो सारा काइन्डलि गावनि समखौ बे समाव अननानै आर'नाइ लाना फैगोन जोंनि सासे गामि दैदेनगिरि हासान बाग्लारि बिथां जसि खाख्लारि बिथां आरो BLCनि उदालगुरिजों लोगोसे गुबुन गुबुन सेन्टारनिफ्राय एबा गुबुन गुबुन थावनिनिफ्राय नुजाफैनो हानाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो बाहागो लानो हानाय बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरदों आरो अबंलावरिनि खाथियाव इसोरनि खाथियाव आं रोजा रोजा साबायखर बावदों जे दिनै आंखौ गिबि खेबनि थाखाय बे सेन्टाराव फैनो खाबु होदों आं आगोलाव बे मोखांथिंजायनि बिल्डिंआव फैखांबाय नाथाय बेसिम फैनो मोनाखैमोन दा बे खाबुखौ होनायनि थाखाय आङो BLCखौबो लोगोसे आरो अबंलावरिनिसिमबो आं साबायखर बावदों आङो गोलाव बाथ्रा बुंदोंमोन सानाखै दिनै मोनसे माहारि जौगानांगौनि थाखाय एबा मोनसे समाजा जौगानांगौनि थाखाय जेरै स्कुल कलेज इउनिभार्सिटियाव जों गियानफोरखौ लायो बिनि जोबथारनायाव जोंनो स्पिरिचुवेल एबा धोरोमनि गियान नांगौ जायो सासे लेखा गोरों मानसियाबो मालाबा गोरोन्थि खामानि मावफ्लाङो आरो बै समाव बिनि साननाय हनाया जेब्ला जोबथायो अब्ला बियो भगबानखौ इसोरखौ गाबज्रिनो गोनां जायो जों बेनिखायनो नुयो सासे डक्टराबो अपारेशन खालामनो थाङोब्ला सासे इन्जिनियाराबो माबा मोनसे बानायनो थाङोब्ला अराय सम इसोरखौ गाबज्रियो दा बेनिखायनो जोङो हमनो हायो जि समाव लेखा गैयामोन जि समाव दानि बायदि फर्मेल इडुकेसन गैयामोन बै समाव सुबुं माहारिखौ गोथों आरो गिबि लामाजों दैदेनबोदों अबंलावरिया इसोरा आरो बिनि उनाव धोरोमा दा नैबे समाव आं नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा साबायखर बावो नोंथांमोना गावबा गावनि बेसेन गोसा समखौ होनानै जोंनि माहारिनि गोदान जोलैफोरखौ गोथों लामाजों दैदेनलांनो थाखाय गेबें लामाजों दैदेनलांनो थाखाय समाजाव माखासे सोदांनाय माखासे रिफर्मेसन लाबोनो थाखाय आरो फैबाय थानाय समाव मोनसे गोग्गो समाज दानो थाखाय
जिखिनि खामानि मावदों बेनि थाखाय आं साबायखर बावदों जोंनि माहारिखौ जों अराय सम फोथांनानै लाखिनांगोन जोंनि माहारिनि सिनायथि जोंनि माहारिनि थामोनथा जोंनि माहारिनि सोरगिदिं जौगानांगौनि थाखाय जों बयबो अराय सम खामानि मावनांगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ जाय जि ओनसोलाव जि खामानियावनो थाया मानो जों खौसे जानानै आवगायलांनो थाखाय आं खावलायदों नङाबा जोंखौ सुथुरा मालाबा नाख्रेबगोन आगोलावबो जोंनि थासारिया बारा मोजां नङामोन जोंखौ थगायनाय सोबख'नाय नासयनाय गादबनाय बेबायदि थासारिजों रायजो जानांगोन गावनि थामोनथानि थाखाय गावनि आथिङाव गसंनो थाखाय जोङो रोजा रोजा आगोमा फिसाफोरखौ जों खोमानानै लानांगोन बिदा फंबायफोरखौ दा फैबाय थानाय समाव जोङो गाव गावनि अनुष्ठान प्रतिष्ठानफोरखौ मोजाङै दानानै लानांगोन इन्स्टिटिउसनफोरखौ मोजाङै सोरजिनानै लानांगोन आरो समाजफोरजों आवगायलांनांगोन फैबाय थानाय जेनेरेसना मुलुगखौ जौगाहोनो हानाय रोखोमनि जोङो बिसोरखौ गुन गियान नलेज होनानै जों बिसोरखौ दानांगोन दा ओंखायनो आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै थांनाय माखासे मासनि सिगां बिशप बिथांखौ आरो माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ जोंहा रांनि जरायाव जों जिरायदोंमोन आरो बै समाव जोंहा बिशपआ माखासे बोसोन होनायजों लोगोसे मोननाय जानाय जायैनि माखासे इनडाइरेक्टलि दुखु फोरमायदोंमोन डाइरेक्टलि नङा आरो बै समावनो माखासे थांखि लादोंमोन नाथाय अदालगुरिखौ बिशप बिथाङा सोनानै होदों अदालगुरिनि प्लेनिं नङामोन रागि जरानिसो प्लेनिंमोन नाथाय बिथांनि नाजानायाव अदालगुरियावबो बेसेबा गिदिर मोनसे एचिभमेन्ट बिथाङा दिनै लाबोदों दा बेनि थाखाय बिशप बिथांखौबो आङो धन्यबाद होदों आरो नोंथांमोनखौ बयखौबो धन्यबाद होदों उनाव फैनानै मोजां रायज्लायबावगोन आङो दिनै एसे समनि आंखालाव नोंथांमोन बयनोबो साबायखर बावनानै लोगोसे आंबो हास्थायदों जाय बिथांमोना न'खौ लुगोन गेस्ट हाउसखौ लुगोन नोंथांमोनाबो गाइड खालामनानै नांगौ बायदियै स्पेसियास रुमफोरखौ गासैखौबो डिजाइनफोरखौ जाहाथे मोजाङै बानायनानै लायो आं बेखौनो खावलायबाय आरो साननैसो उनाव जोङो रांनि जरानिखौबो बेबायदिनो अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बेखौबो मोजाङैनो लुफुंगोन बिनि उनाव गुबुन गुबुन जायगायाव थानाय जोंनि बिदा फंबायफोरखौ जों बोरैहाय हायो सापर्ट होनो थाखाय सिबिनाय नाजागोन आङो बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों बे सिङाव हाबगोन जेब्ला ब्रह्म सार बिथांनि दैदेननायाव जों सरकार लानाय जादों अब्ला जों गोख्रोंसिनै आसा खालामदों जे जोंनि आसा खालामनाय आरो जोंनि बर'फोरा जोंनि गोबां सैसोनायनि गेजेरजों बेखौ नेनानै दंमोन बे जाफुंगोन बे बोसोराव होननानै नाथाय जोङो आसा खालामसेयावबो बोसोरफ्रोम बोसोर थाङो खिन्थु जों साननाय बायदिखौ जों माने नुजाथिनायखौ नुनो मोनाखै बेनिफ्राय थांनाय इलेक्सन जितु एमपि इलेक्सन बे दिनावबो एसे बाथ्राफ्रा ओंखारबाय खुनुखाना जे बिटिआरआव हाबनांगौ गामिफ्रा ओरैबायदि जासिगोन आरो हाहुनि बाथ्राफ्रा समस्या जालांनो थांगासिनो दङ बे बाथ्राखौ जों मिथिनो मोनबाय थादों आरो मावनायफोरखौ नुदों अब्ला जोङो अब्लाबो जोंहा मोनसे दाउट थाबावदों जे बिटिआर सरकाराथ' बारा गोबाव गैलिया जोबनानै थांनोसै दा दासिमबो लिंग'फोर ओनसोलनि जिखिनि जायगाफोर हाबसननांगौमोन बे दाबो हाबांसै मा जाबावगोन बे जोंबो गोसो सिङाव थादोंमोन आरो जोंनि गावफोर ओनसोलनि गोबां मानसिफ्राबो मोनसे सिन्था खालामबाय थादोंमोन आरो दा बेवहायनो जोबनानै बाथ्राया नै देग्लाय थांनाय जुन दानाव माखासे नटिफिकेसन ओंखारबाय बे ओंखारनायावबो माखासे गामि ओंखारबाय माखासे ओंखाराखिसै बहायबो ओंखारनाय गामिफ्रा माने एसे दुखु मोननाय बायदि जानानै थाबाय मा होनो खावला सिख्ला गामि हाबनाय जायाखै जोंनि बिटिआर ओनसोलनि बे बड'लेण्ड सुथि नालाय बेबायदि मोनसे साननाय फैदोंमोन दा बे नटिफिकेसन जानाय गामिनि माखासे सिङाव थानाय भटार लिस्ट बा भटार केन्द्रनि गेजेरजों माखासे गामिफ्रा हाबसनबावगोन बेबायदि खोथा ओंखारबाय उनाव आरो बेबायदिनो जों दा ड्राफ्टिंखौ नुनो मोनदों नटिफिकेसन जानाय गामिनि अनगायैबो माखासे गामिफोरा भटार सेन्टारनि गेजेरजों हाबसनदों दा बुंनाय बायदि जोंनि ककिला बालिगावआनो ओरै सानजाहा जोबथा जानानै थानाय बायदि जादों दा ओरै आलुपाराखौ जेनेबा बाथ्रा थुनानै आरो आलुपारायाथ' ओरै हाबखाबायानोसै बिदि गेजेरफोरखौ हाबायमोन ओमफ्राय दा ककिला जोंनि जिथु दैमा बे दैमासिमहालागै ओरै सानजाथिंनि सोनाबथिंनि गावफोर ओनसोलनिफ्राय हाबसोबफैदों दा खोथाया जाहैबाय
दासिमबो जिल्ला जाबथिंनि ओंखारदों दा बेवहायबो गान जानानै दं बे फाइनालिस्टआव ओंखारमोनगोन ओंखारमोना गहपुरनिखौ ओरै पेन्ट्रियाव सोनाय जादों आरो बिश्वनाथनिखौ लौटा आरो लोगोसे ओरैहाय हेगेबिलिखौ बेबायदिनो हरिसिङा बेबायदि समस्यायाव सोनाय जादों दा बेनिखायनो बेखिनि हास'नायनि थाखाय जोङो टिम ड्राफ्टिं मोनसे ओंखारबाय बे ड्राफ्टिंआ फाइनाल हिसाबै ओंखारदों होननानै जोङो फोथायदों आरो बेनि थाखाय जोङो गहपुर रायजोआव जायफोर बे गामि हाबसनदों बेनि थाखाय जोंनि बड'लेण्डनि सेक्रेटारिखौ रोजा गाहाम बायनो बावो